दुलाराय बर' फरायसा आफादाव दङमोन। बै समाव मिरुयैनो बा जिल्ला बा दखराफोरजों बैसागो फोरबो फालिनायाव बाहागो लायोमोन। जिथिया फरायसा आफादनिफ्राय ओंखारबाय जोङो सौरागुरि गामियाव बैसागो फालिनाय हाबाफारिफोरखौ लाबोदों आरो बोसोरब्रै देग्लायजों जोङो बेवहाय फालिगासिनो दङ। आरो देग्लाय तामुलपुर जिल्लानि गुबुन गुबुन गामिनिफ्राय बैसागो मोसाग्रा, बिहु मोसाग्रा, गुबुन गुबुन हारिनि बैसागो फालिग्रा हान्जाफ्रा फैना बाहागो लाफैदों। आं बयनिसिमबो रंजालि बैसागुनि गाहाम हामलायनाय बावहरदों। गुबैयै जोंनि बर' माहारिनि साफ्रोमबो आंनि बैसोआव देरसिन आंनि मादैमोन, आदैमोन, आयंमोन, आंनि बिमा बैसोनि, बिफा बैसोनि गासैनोबो रंजालि बैसागोनि खुलुमनाय आङो बावहरदों। लोगोसे आंनि समान बैसोनि आरो आंनि उन्दैफोरनो आंनि गोसो गोरबोनि अननाय रंजालि बैसागोनि आं बावहरदों। अबंलावरिनि खाथियाव आर'ज गाबदों जे गोदान बोसोराव जोंनि माहारिनि साफ्रोमबो सोद्रोमाया आलो गोजोनै संसार जानो हायो, बयबो आलो गोजोनै सोलिनो हायो, बेनि थाखाय आर'ज गाबदों। बोथोरनि फोरबो आबादारिफोरनि जाय आबाद मावो बिथांमोना आबादा मोजां जायाब्ला जोङो बोसोरनि ओंखामखौ मोनजानायाव उसुबिदा जायो। दा नंखायनो आबादारिफोरनि हाबाफारियाव बिथांमोना जाहाथे साक्सेस जायो। फरायसाफोर मेट्रिक आनजादनि रिजाल्ट जालांबाय, हायार सेकेन्डारि जासिगोन। दा साफ्रोमबो फरायसाया जाहाथे फरायनायाव जाफुंसार जायो। समाज सिबियारि, धोरोम सिबियारि, लोगोसे जोंहा राजखान्थिनिफ्राय लानानै समाजनि गासैबो आफादफ्रा जाहाथे जाफुंसार जायो गावबा गावनि खामानि मावनायाव। बिनि थाखाय आङो रंजालि बैसागोनि बे फोरबो फालिनायजों लोगोसे आंनि फारसेनिफ्राय आङो हामलायनायखौ बावहरो। आरो फैबाय थानाय समाव जोङो मोजाङैनो हारिनि सिनायथिखौ जोङो रैखाथि होनांगोन। बिनि थाखाय जाखांबोनाय लाइमोनफ्रा माहारि बादखौ जेरैबायदि गोख्रोङै लाखिदों, बिथांमोना दिनै जेसेबां लेखा गोरों जाया मानो, जेसेबां साइन्स टेक्न'लजिनि जौगानाय गुबुन गुबुन थासारि फैया मानो, हारिनि माहारि फोरबो, हारिनि सोदोमस्रि, हारिनि हारिमु जेरावबो बिथांमोना गोख्रोङै बाहागो लानायखौ नुनानै गोसोआव जोबोद थुलुंगानाय मोनदों आरो गोजोननाय मोनदों। बड'फानि सिमाङा मोगथाङाव महर होनाय बायदि मोनदों, महर मोननाय बायदि। दा नंखायनो इयुनावबो जोंनि रंजालि बैसागु आरो माहारिनि फोरबोफ्रा अराय सम गोख्रोङै थांनानै थाथों, बयबो फालिजाबाय थाथों, आं बेखौनो हास्थायो। आरो नोंथांमोननि गेजेरजों आङो गासैबो बड'लेण्ड ओनसोलनि रायजो राजा, आसामनि रायजो राजानिसिम रंजालि बैसागुनि गाहाम हामलायनायखौ आं बावहरो।